बुदायमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला आं मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन नोंखौथ' रावबो जबरदस्ति खालामाखै नोंनि माने खुसि मथेनो हाबा जाना फैदों আমি আজি মুখ্যমন্ত্ৰী গৰাকীক প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছিলো এই গৰু চুৰৰ কেতিয়া তদন্ত হ'ব हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै गोबाङानो मिन्थिखाबाय भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायबानो मिन्थिनानै मोनगोन आं दाखालि साननैसोसो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नङा होमबा हाबानि भिडिअ बे नोंथांमोना भिडिअखौ नायखांबायबो जानो हागौ आरोना ओमफ्राय भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय दा माने न'खरनिफ्राय मा बुंफिनबावदों माने बे सिख्लाया बे हाबानि भिडिअआव माने भइस बुंनानै आगारदोंमोन ना बिनि सायाव दा माने रिप्लाइ होफैफिनदों आरोना बिनिफ्राय दा बिसोर जाय हाबा जादों सानै बे सासेखौथ' नोंथांमोना खामानि मावनो हाया बेफोरबायदिनो मानो हरखो होननानै गोबाङानो कमेन्ट खालामबाय दङमोन आरोना दा बिनि सायावनो दा न'खरनिफ्रायबो रिप्लाइ फैदों आरो जाय हौवा गोदान हिनजाव गोदान बिसोरनिफ्रायबो रिप्लाइ फैदों आरोना माने बिसोर सानैया गावसोर गोसो जानानै हाबा जालायनाय ना सोरबा नायनानै हरनाय बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबा मिथिनानै मोनगोन आरो भिडिअआ मोननै आपडेटनि सायाव जागोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो जाबाय मोनसेया जाहैबाय जोंनि जुबिन गार्ड थैनायनि सायाव आरोना बेखौ दासिमबो मानो न्याय मोनाखै आरोना जोंनोथ' न्याय नांगौ नोंथांमोना जाय माने जुबिन गार्डखौ मोजां मोनो नोंथांमोना हेशटेग मारिनानै जस्टिस फर जुबिन दा होननानै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो बुदायमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला आं मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो फेसबुकाव ना बेसोर सानैखौ माने सोबानो ट्रल खालामदो बा माने कमेन्ट खालामबाय थादों गाज्रि कमेन्ट बा बेसोर सानैनि कारन बहुत माने भिडिअ भाइरेल जाबाय थादों भिडिअआ तो दिनै बेसोर सानैखौ आं माने खुद सोंगोन जे माने हिन्जावसाया हेपि नंगौना नङा बा निजिनि लाइफआव बा निजि हाबा जाना फैदों नालाय तो माने निजिनि खुसियै हाबा जाना फैदोंना फैयाखै जों सोंगोन आरो दा बादिनो आं नोंखौ एकटा कुइसन सोंगोन दा नों बे जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौना ना खुसि नंगौ दा नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन नोंखौ सोरबा नोंखौथ' रावबो जबरदस्ति खालामाखै नोंनि माने खुसि मथेनो हाबा जाना फैदों दा बेयाव फैना दा माने मादि नांदो दा बेयाव फैना हेपि नंगौना ना दा बेनाव फैनाय फुरा हेपि न दा नोंथांमोना दा खोनाबाय बिसोरनि बाथ्राखौ मासां हेपि नंगौ ना हेपि दा जाय मोनसे भाइरेल खालामनायमोन बे सिख्लाया जाहा बाजैनिनो बिब'नि फिसाजो बिनि नामा जाबाय खुसबु दैमारि बे सिख्लायानो फार्स्ट नेगेटिभलि माने खुरांखौ बुंनानै जा भाइरेल खालामबाय आरोना आं जाहा आदा बाजैनि हाबानि भिडिअ आपल'ड खालामनायखौ आं रावखौबो आं गाज्रि मोनाखै भिडिअखौथ' हाबानि भिडिअखौ आपल'ड खालामखायोनो सोबबाबो बेखौ जोंबो बुजिदों खिन्थु बे सिख्लाया भिडिअ आपल'ड खालामनायाव जा इमान नेगेटिभलि खुरां बुंदों आंनि आदाखौ इमान मुगैनानै बे खुरां बुंदों बुहुत दुखु मोनदों माने दा सोबानो दा जितु माने दरा गोदान बा आंनि बा बिदा बा फंबाय बेखौनो सोबानो जे बुंबाय थादो जे सोरबा खामायनो हाया कामावनो हाया एभ्रिथिं गुटाय कामावनो हायो जि काम जा सब हायो खालि एकटाल' खालि हालेवनोसो हाया बाखि माइ गायनाय खोथिया फुनाय बा आलि खोनाय सब खिनि हायो न'नि काम फोथारनि काम एभ्रिथिं सब खालामो बुहुत हेल्प खालामो आंनि माबाखौ नावबो बुहुत हेल्प खालामो आरो बाजैखौबो बुहुत अनो लोगोसे एकटा खुरा आंनि आदानि भइसआ अनलि भइसआ क्लियार नङा बाखि सब काम रोङो खुरांफोरखौ पजिटिभलि बुंनांगौमोन इमान आंनि आदाखौ मुगैनाय बायदि खुरां बुंदों माने बेयाव फैनानै आंनि बाजैया बुहुत माने दुखु होदों बेफोर रखम टाइपनि माने खुरां बुंदों आंनि बाजैया निजेनो मिथियो आंनि बाजैया मा हिसाबै दा बेयाव दंफायो आरो जों बेखौ अनो ना अना आंनि बाजैया निजेनो सब मिथियो जों मासां मोजाङै लाखिदो बाजैखौ गतिके इमान गाज्रिहै बेखौ मुगैनानै मानसिखौ खुरां बुंनो मोना पजिटिभ थिंकिं लाना सोलिनो हिखि मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि खुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला आंनि आदा बाजैखौ सिन्था खालामनो दरकार गैया खुनु राइट्स गैया नोंहा आंनि आदा आरो बाजैनि बिखया गाज्रि बुंलागै आंनि आदाखौ जे नों जे इमान मुगैदो नोंनि खुरांखौ सिन्था खालामना लाग्रो मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो इन्ट्रडिउस होना लाबाय आंथ' नोंखौ दाखालि लोगो मोननानै बुहुत मोजां होननासो नोंखौ भाबिनायमोन खिन्थु नोंनि भिडिअसआव नों जितु आंनि आदाखौ এনেকুৱা इनसाल्ट खालामना खुरां बुंदों जों जोबोद दुखु मोनदों माने बेफोर रखम खालामनो मोना दे आंनि आदाखौ नों जे इमान नेगेटिभलि खुरांखौ जे बुंबाय नोंनि बिदा आरो फंबाय थानायबा नोंबो बुजिगोनमोन
भबिष्यतआव जुदि नोंहाबो जुदि बेफोर रखम जुदि फिसा फिसौ जुदि जायोबा नों माबायदि मोनगोन इसोरा खालामनाङाथों কিন্তু খোৰাংखौ आं बुंनो बाध्য खुशबु दैमारी আমি আজি মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীক প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছিলো এই গৰু চুৰৰ কেতিয়া তদন্ত হ'ব গৰু চুৰৰ লগত যে তেওঁলোকৰ মন্ত্ৰী বিধায়কৰ নাম সাঙুৰ খাইছে এইবিলাকৰ তদন্ত কেতিয়া কৰিব গোলাঘাটলৈ মুখ্যমন্ত্ৰীগৰাকী আহিছে আৰু আমি জানিব বিচাৰিছিলো কিন্তু আমাক হিমন্ত ৰাঙলীৰ থাৰত নচা অসম পুলিচে আমাক এনেদৰে বাধা দিছে হিমন্ত ৰাঙলীৰ থাৰত নচা অসম পুলিচে আমাক এনেদৰে বাধা দিছে আমাক যদি গ্ৰেপ্তাৰ কৰিবলৈ আছে কৰক অসমত হাজাৰ হাজাৰ যুৱ কংগ্ৰেছী ওলাই আহিব হাজাৰ হাজাৰ যুৱ কংগ্ৰেছী ওলাই আহিব আমি গৰু চুৰৰ তদন্ত বিচাৰিমে গৰুৰ নামত যে বিয়াগুম গৰু চুৰৰ নামত নেতাসকলৰ নাম সাঙুৰ খাইছে ইয়াৰ তদন্ত আমি বিচাৰিমে মন্ত্ৰী পত্নীয়ে 50 লাখ টকাৰ ৰাজ সাহায্য পায় আৰু আমাৰ শিক্ষিত যুৱকসকলে নাপায় মন্ত্ৰী পত্নীয়ে 50 লাখ টকাৰ ৰাজ সাহায্য পায় গাঁৱৰ শিক্ষিত যুৱকসকলে নাপায় এয়া কি তেওঁলোকৰ নীতি আমি প্ৰশ্ন কৰিব বিচাৰো মুখ্যমন্ত্ৰীগৰাকীক কিমান দিনলৈ জনতাৰ তেজ আৰু খুই খুই খাব আমি প্ৰশ্ন কৰিব বিচাৰো কিমান দিনলৈ ৰাইজৰ ওপৰত এনেদৰে অত্যাচাৰ চলাব এই দুজন ব্যক্তিক হাফলং জেললৈ প্ৰেৰণ কৰা হৈছিলে ইহঁতি আহি পাইছে হাফলং সাব জেলত আমি আমাৰ অসম লাইভৰ দৰ্শকক এক্সক্লুচিভ ফুটেজ দেখাই আছো আপোনালোকে চাই আছে এই গাড়ীৰ ভিতৰত ৰাস্তাতে হেলমেট ইয়াক পোনে পোনে দেখাই আছো এক্সক্লুচিভ ভিজুৱেল নিউজ 18 অসম নৰ্থ-ইষ্টত লাইট বন্ধ করো आप देख सकते हैं अभी उन्हें यहाँ से ही अंदर लेके जाएंगे रोज से कहना चाहेंगे आप देख रहे हैं यहाँ पर जो व्यक्ति है शेखर गोस्वामी और जो उसके दूसरे लाया जा चुका है हाफलंग सब जेल के अंदर उनको प्रस्थान दिया जा चुका है तो आप देख सकते हैं यहाँ पर सब जेल में एंट्री करा दिया गया है